नैबे जाहैबाय जोंनि उरियामघाट टाउन 11टासिमल' थानो मोनो 11टानि उनाव गासैबो बन्द जाजोबो मानसि एसे खम जानानै दङ दिनै दा दसे उनाव बिराद होंगो दोंगो जागोन माने लामाया बिराद गाज्रिथारलै जोंथिंजाय दामफारा खारै खारै सेस खालामजोब्बाय टाउन गेजेरनि लामाखौनो गोरलां गोथां गोरलां गोथां थांनांगौ जायो Ini petrol pump. Bawa जों बेयाव थांसोआ सुरु terusै लामाया बिराद गाज्रि खाथार नै आर्जेन्टबाबो स्ट्रेट थांनो हाया नों बे लामायाव इमारजेन्सिबाबो गोदान एमएलए मा खालामो औ दा एमएलए गोदाना बानायगोन होनना बुंदोंमोन नायनोसै बबेन्देयाव बोरैलाङो हेलो गाइस नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायफिनबाय दिनै मोनसे जोबोद स्पेसियेल खामानियाव थांगासिनो दङ दायो जोङो सुरुबो थांगोन सुरुबोथ' थांगासिनो दं आरो थांगोन नङा थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो मिथिगोन आरो मिथिगोन माने जोङो एक्सुवेलि सना लायनो थांगासिनो दङ ओमफ्राय दिन्थिनोसै नोंथांमोननो दिनै माबाफोरखौ एसे जायगाफोरखौ मोजाङै दिन्थिनो नाजानोसै मानो होनबा दाथ' कर'ना बोथोर नालाय टाउनफ्रा माबायदि जानानै दङ आंबो थाङिया गोबाव जाबाय दिनै नायनोसै एसेबां मानसि जायो जाया ओरैनोथ' जोंथिं 11टासिमल'सो दखानफोरखौ खुलिनो मोनो बिनि उनाव खुलिनो मोना बन्द' खालामजोबनांगौ जायो आरो दखानफोरखौ जों सानै फैदों मानो होनबा दा गारियाव बारा बुरजा मानसि गाखोनो मोना नालाय ओंखायनो सानैजों फैबाय आरो दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जालांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ लामा बानायगासिनो दङ लामाखौ गुवार बानायसिगोन बे लामा गाज्रिखौ ससे फैनानैनो जाय थांग्रा लामाया गुवार बानायदों आरो ना गुवार जासिगोन लामाया बेजों दामफार सामफारबो खारनो मोना नालाय ओंखायनो लामाया एसे जोरनानै दङमोन दा एसे फुवारसिनबाय जोबोद मोजां जाबाय आरो दायो थांनो फैनो थाखाय सुरुबोथार एसे सुबिदा जासिनबावसिगोन बारा गोजान गैला मोनहैसिगोन जोङो सुतिया फोथाराव दङ जों दायो ओमफ्राय गनखरि मोनसिगोन लामायाबो बिबारफोरखौ नायनानै ओरैबायदि मोजां नांदोंना ओंखायनो नोंथांमोननो खालि बिबार थानाय थानाय लामाखौल' दिन्थिगासिनो दङ सौथुनानै थैगोन बावलाया सौथुनानै थैगोन फाइनालि जोङो सुरुबोथार मोनफैबाय जोंनि जायगाया सौहैथ'वाखै दाबो जों जेराव फैदों आरो जे दखानाव फैदों बेयाव सौहैथ'वाखै नोंथांमोन आं टाउनखौ दिन्थिनोसै फारसेनिफ्राय दिन्थिलांगोन नोंथांमोना सुरुबा टाउनखौ नायलांबाय थादो दहाय आङो उरियामघाट टाउनखौ दिन्थिनाय बायदि नायलांबाय थादों नोंथांमोना बेवहाय बिराद मानसि जायो ओरैनोथ' बेलेग दिनावबो जायो अब्लाबो गुबुन दिननिख्रुइ दा नैबे लकडाउन जानाय टाइमाव माने बिराद मानसि जासिनदों मानो होनबा नों 11टासिमल' थानो मोनो नालाय बेखायनो मानसिफ्रा बे टाइमसिम माने होंगो दोंगो जासिगोन आरो सिगांथ' माने मोनाजासिम थानो हायोमोन नालाय मानसिफ्रा सोरबा बेलासि समाव फैयोमोन सोरबा फुं समाव फैयो बिदिमोन नालाय दाथ' ज' जानानै ओरैबायदि भिर जासिनबाय माने मानसि खमायनो नागिरनाया बारा खालामनायसो जाबाय
ट्रेन गारि गाखोनो मोनैया बिराद गोबाव जाबाय ट्रेन दंफैयो दंफैनाया स्टेसनाव बिराद गोबाव जाबाय थांनाय बार लकडाउनावनो बन्द' जानाया बिनि सिगाङाव खेबसे गाखोनाय बिनि उनाव बिराद गोबाव जाबाय दा बावबाय गाखोनो रोंलाथाय ट्रेनावनो सिमान बायनांगौ मानबायनानै इन्डिपेन्डेन्ट इनक्लुब होनांगौ दाथ' गोदान मडेल जाबाय नालाय दा लकडाउनाबो सिजन 2 नालाय ट्रेनाव गाखोनायाबो एसे बेलेग जाबाय आरो लोगोफोर जोङो सफैबाय जों जि दखान हाबनो नागिरदों ओइजे दङ दखाना ओमफ्राय लाहैनोसै बुस्थुखौ सनाखौ लाखांनानै थांफिननोसै एसे फैसाबो लाग्रोबाय माखासे बुस्थु होनांगौ दङ दखान हाबैनोसै फैदो फाइनालि दखान मोनफैबाय गैथ'आनो जोङो दसे नेगासिनो दङ Few moments later जोङो बिएसआव थांनानै थाव सोना फैगोनसै दा 10-15 मिनिट नांबावगोन नालाय जों दहायनिफ्राय बुंबा थांनो हागौमोन बुङाखिसै बियो जों थाव सोना फैगोनसै बिनि उनाव फैफिननानै लानोसै आरो नोंथांमोननो दिनै आङो जोंनि साब डिभिजननि अफिसखौ दिन्थिनाय जायाखैना नायनानै लादो जोंनि साब डिभिजननि अफिसखौ मालाबा फैबा खामानि होगोन थ' नायदो नै आगोलाव दङ बे नङा नै बेनो जाहैबाय जोंनि साब डिभिजननि अफिसा या बन्थ' नै बेयो बास स्टेन्ड बेयो बास स्टेन्ड बेनिफ्रायनो एसटिसि बास माबाय बासफ्रा खारजोबो आरो हैग्रायाबो टाउननिफ्राय बिराद गोजान जायो माने खाथियाव दङ बे खाथिनि थावफ्रा बारा थिग नङा होनना बुङो आरो मानसिफ्रा बेखायनो जोङो बै पदमनि होननाय टाउननिफ्राय खमैबो 2-3 किल'मिटार जाहैगोन बेयावसो सहैयो माने बेनि थावा एकदम अकेखा इसके लोगों गाड़ियाँ चलेगा नहीं दौड़ेगा इंजन भी अच्छा रहेगा और क्या अच्छा है इसलिए उधर जाएगा डालने के लिए नै बेजाय लेफ्ट साइडआव नुनाया बे लामाजों देवपानि थांनो हायो देवपानि टेम्पोल मोनसे माने जोबोद गोथार टेम्पोल दं आरो बेहाय दुर्गा टेम्पोल थ' बेखायनो आङो सानगासिनो दङ नोंथांमोननोबो दिन्थिगोन होननानै नायनि आं दाखालिनो थांनो नागिरदोंमोन नाथाय दा गाज्रि जाना होबाय नालाय बेखायनो थांनो हायाखिसै बोथोरा मोजां जाफिनबा थांनोसै नोंथांमोन दिन्थिगोन आंनो बिराद मोजांथार माने थांनानै ओरैबायदि सान्थि नांखायो जायगायाव आरो बिराद नायनो गोनां जायगाफोरबो दङ नोंथांमोना टेनसन लानाङा आं दिन्थिगोन टेनसन ল'ব নালাগে কথা নেকি হয় দাদা তেনেহ'লে থৈ যাম আজি আজি নাযায় আজি কি ল'ব আহিছে গম পাইছে ন সোণ ল'ব আহিছে আমি সনা ল'ব আহিছে নহ'লে হিনজাव गोदाने गाबबाय घुरिब सनाथ' नापाले बै सैमाखौ नुदोंना नैबे सैमाया बै जिसिबिखौ जा गोलावनिफ्राय अरां सोंबोगासिनो दङ बेखौ अरनांगौ माथो गावनि हाथायासो थाल्ला गायो जिसिबिखौ सोरबा अरनो हायो लहा बुस्थुखौ अरां जाबाय बे सैमाया जाबाय दां अरां सोंथारदों
थाव दंखायो दंनाया अब्लाबो माने फैबाय जेला सोना थांसै जोङो सफैबाय नै बेहायनो सोनोसै थावखौ ओइ जल जल दे ब्र थांना थाखानाय बिराद दुगाथार गथ'आ दङ एबा खोनाया नालाय हाबनांगोनलै बायना बांसिन सैमाजों इसारानसो सिबियानो मा होनबावनांगौ देलाय 1011 लिटार 0.84 84.47 जाना दं दायो डिजेला दायो थांफिननोसै ओमफ्राय सनाखौ लाफैनोसै ओमफ्राय बरमे थांबाय थानोसै जोङो सफैफिनबाय ओमफ्राय दायो थांनानै लाना फैनोसै बुस्थुखौ फैबानो होगोन होनबाय ओमफ्राय दा बुस्थुखौ लायनोसो थांफिनबाय गावहा स्कुटि लानानै दसे जिरायबावनांबाय आरो नैबे फास्ट फुडआव जोङो सुरपेटाव रुमाव थानाय समाव बेयाव फैबाय थायोमोन आरोना बिराद मोजां मोजां मोनो बेहाय जाग्राफोरखौ सिंग्रा घुगुनि मोनाबिलि जाबाथाय जोङो ज'नो लोगो साब्रै साबा फैनानै बेवहाय जाफैबाय थायोमोन आरो ओंखायनो गोसोखांनानै आरो दखानखौ नुबाय नालाय दिनै बेखायनो नोंथांमोननो दिन्थिना होबाय आङो Much later. लोगोफोर दायो जों लाखांबाय ओमफ्राय नै दा थांफिनगासिनो दं न'आव मानो लाखो बुस्थुखौ बेखौथ' मिथियाखै नालाय नोंथांमोना बेखौ खोन्थानायनि सिगां आङो दाम खोन्थानोसै दामा ओरैनो 13,350 थाखा जायोमोन 50 थाखा गारबाय आरो ओमफ्राय लानायनि जाहोनानो जाबाय माने आनै सासे दङ बे आनैया माने हाबा जाहैदों आरोना ओमफ्राय दिनै आथिमंगल टाइमाव फैगोन मानो होनबा दाथ' नोङो गिदिरै बानायनो हाया नालाय मानसिफोर बुरजा लिंनोबो हाया ओरैनो गामिनि मेन मानसिफोरखौ लेंनानै आरो गावसोरबो खम फैगोन मानसिफ्रा बेबायदिनो माने आथिमंगलखौ बान्ना हरनो नागिरदों आरो बेनि थाखायनो नैबे सनाखौ आनैनो हरनो लानाय जादों बेनो आरो दायो जोङो थांफिननोसै दिनैनो दङ खामानिया दायो थाब थांफिननांगौ ओमफ्राय जोङो माखासे आरो शपिं खालामबावनांगौ दङ बेनिफ्राय थांनानै जोङो आरो मोननैसो बुस्थु बै मोनसे पार्टआव टाउनाव लाहैबावनोसै नोंथांमोनानो लांबाय थादो जों बायनायखौ दिन्थिबाय थानोसै आलासिफोरनि थाखाय नै मा बुस्थु मिथिखादों बारा देखायजायाखै बुस्थुखौ नंगौ नामा ओंखारबाय ओमफ्राय आरो मोनसे बुस्थु लाबोनांगौ दङ थाखु दाखु जाबाय माने बन्द'क जासिगोन 11ता जासिगोन थाब थांनांगौ फाथै लायनो थांदों फाथैखौ लाखांबानो जासिगोन मा मोनसे बुस्थु लानांगौ लाना फैनो दं एफार मारजिसो लेखा जिर'स खालामनो होनाय दंमोन बेखौ लांफानांगौ
आरो दंबावो मोननैसो जायगायाव बुस्थु लानो ओमफ्राय जाबाय बिराद स्पिडआव फैबाय आङो मानो होनबा माने 11टा बाजियावनो बन्द जायो नालाय मोनफैगोन ना मोनफैला सानबायमोन आं ओरैबायदि स्पिडआव फैखाबायना जोङो जेरै थेने सफैबाय बारु दा मोननै बुस्थु लाबोनांगौ ओमफ्राय न'आव फोनांनांगौ Wait a minute. Who are किधर है दुकान किधर रह गया हाँ इधर है यहाँ पर पानी लेना है पानी Fine. यहाँ पर कहाँ पर है दुकान तो क्या है थोड़ा सा आगे है नोंबो थांनांगौ একটা বাইরেতে আছে আচ্ছা এইটা সেল वीडियो लो करी अगर वो लोग तुम्हारा सारा अनाज ले जाएंगे तो तुम लोग क्या करोगे तुम्हारे पास क्या करेंगे Woi, cek. पानी उठने लगे ना itu kan punya ke mana ini Yola. oh kenyang lagi अरे parah juga Hago. Ada gue mau nang gue bar, kandu. Oh. Lagau. Lihat sip seberat tuh karena pun tuh hasilnya. Ang dumit sebenarnya. Be unnya semen kema. 다 angkaran sih nang Indonesia be. Celo. Udah mare medicina karla bena gudut terbaik. जोब्बाय मानसि गैला ओमफ्राय जोंना दखानानो बेलेग जाबाय बै आवगोलावसो दं होनना खोन्थाहरबाय जों दखानखौनो नागिरना मोनाखिसै माने गारिखौनो दखान लायनो दंबावोमोन र' आवगोलाव थांनानै नायनोसै दा दखाना नैबेयावसो जाहैदों बुस्थुआ मोनबोबाय दायो ओमफ्राय गेलामाल दखान मानसि बारा गैया नालाय बेखायनो डिसखौनो मोनसेल' लाबाय आरो माखासे न'आव दंखायोनो गोलोमजोब्बाय नायलाय गोलोमदैबोजोब्बाय फाइनेलि जोंना शपिंआ जोब्बाय दायो थांनोसै ओमफ्राय हजोंहाय भिडिअ खालामनानैहाय नायनोसै ओंखामबो उखैबाय फुंनिफ्रायनो जेबो जायाखैमोन दानि दखानिया आंखौ होनबावबायब्रा डिस दंना गैया दङ दंनाया हरनो हानाय नङा जाबावलायो ओमफ्राय माने 11टा जासिगोन दा ओंखायनो हरनो हानाय नङा जाबाय आं होनबाय टाइम नायबाय आं दाबोथ' आरो 15 मिनिट बाखि दं ना दालाय मानो हरनो हाया जानांगौ
हराबा हरा रां फैनांगौ थांसै होनो बेसेबां बुरजा नांगौ नोंनो टिकेटसो लोंबाय बोराया दा बोरायाबो गिदों आरो पुलिसफ्रानो लांफैलाबायथारो गिदोंमोन आरोना ओंखायनो जेनेबा पुलिस लोगो मोनफैबा सानदों Much later. बेफोर गारिया एसे चेन्ज जाबाय थारमाने खामानिया जोबखांबाय ओमफ्राय जोङो सानैजों दोनना फैबाय आनैजों ओमफ्राय आनैनि लोगो सासे दंमोन बिसोर सानैखौ दोनबाय हौवा गोदाना बाइकजों फैदोंमोन बाइकजों थांबाय दिन्थिनो हायासै नोंथांमोननो गाज्रि मोननांला मानो होनबा समनि बिराद आंखालमोन आरो जोंबो बिराद बेस्थ' थाबाय बेखायनो आरोना दा नै सफैफिनबाय एबार ओंखाम जानोसै ओमफ्राय नैबे गेट खेवहैदों ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय बिरादनो ओंखाम जाखांनानै न'आव थांनोसै नैबेखौ दानि आनैमोना हरफाबाय बिसिनाव बयलार फार्मबो दङनो बेखायनो जोंनो मासे हरफाबाय दा जों सानैजों होख्लायनोसै ना मोजां जाया संनाय दंखायो अमा बेदर माबा दङ बेखौ मोनाफ्राव जानोसै नाबा माला जानाय जायो नायनोसै होख्लायनोसै जानाया